खुलुमबाय। दिनै 5 जुन 2021 इं खालार सुनिबार। दिनै मोननैसो मोजां गाज्रि खौरां लानानै फैदों। फुंनि 10 बाजियाव कख्लाबारि ब्लक इउपिपिएल मावखुलिनि दरखं बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय नेहाथारिया बुङो दि बेनो जौगालु हाबाफारिनि दरखं आरो बेखौ आसामनि मन्थ्रि इउजि ब्रह्म सारा बेखेवगोन। चापागुरि समष्टिनिफ्राय बिजाथि महरै आसाम एसेम्ब्लियाव देरहालांनायनि उनाव बे हालामाव गिदिंफैनायानो रायजोफोरजों लोगो हमनाय नुजाफैनायानो बेनो गिबि। कख्लाबारि ब्लक इउपिपिएल मावखुलिनि दरखं बेखेवनाय इउजि ब्रह्म बिथाङा गावनि गोजोनखौ फोरमायना बुङो दि समजों लोगोसे जेंनाफोरखौ फोजोबनाय जागोन आरो जौगालु हाबाफारिखौ मावलांनाय समा फैगासिनो दं। गोजोनथाव बाथ्रा दि दिनै बुहुमनां आबहावा सान आरो बे आबहावा सानाव बिफां गायनायनि सम। हालामनि गोबां जायगायाव दाब दाब जायगायाव समाज मावथिफ्रा बिफां गायनाय नुनो मोनदों आरो बे बेलायाव मानगोनां मन्थ्रि इउजि ब्रह्म सारा बयनोबो गाहाम हामलायनाय बावहरो। बिदिनो दाब दाब जायगायाव बिफां गायनाय हाबाफारियाव गियान धर्म समाजाबो गोबां जायगायाव बिफां गायनाय हाबाफारि लादों। चापागुरि समष्टिनिफ्राय देरहालांनाय गोबाव सान उनाव सिके हालामनि रायजोफ्रा दिनैनि सानाव मन्थ्रि इउजि ब्रह्मखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनो आरो बे गोजोननाय सानावनो हालामनि मेलेमजिबि डक्टर केशब बसुमतारिया मा बुङो खोनासंनि फै। साबायखर थाबाय। नोंथाङा जेरैबायदि दा आंनियाव सोंदों आं बे फिननायखौ ओरैबायदि होनो लुबैदों। नंगौ जों बे चापागुरि समष्टिनिफ्राय बिथांखौ देरहाहरदों। दा बिथाङा देरहाखांनायनि उनाव केबिनेट मन्थ्रिबो जानो हादों। बे जोंनि थाखाय जोबोद मोजां खोथा आरो आं मोनसे आसा खालामो दा बिथाङा जोंनि दि चापागुरि बा कख्लाबारि बे एरियाखौ बिथाङा नलेज गैया। दा जोंनि जि दैदेनगिरिफोर दङ, जोंनि जि मावथिफोर दङ, बिथांमोना बिथांखौ मोजांहाय दैदेनलांनांगोन। गथाय टटेल पिक्सारखौ बिथांनि माबायाव सोनांगोन, नलेजाव सोनांगोन। बबे जायगाखै बोरै मा दङ बिथाङा जेबो मिथिस्लाबाबो जानांगौ। खिन्थु मेइन दायथ'आ जाहैबाय जोंनि ओनसोलनि मानसिफोरनि, जोंनि मावथिफोरनि। दा बिथांखौ मोजांहाय माने गासै पिक्सारखौ खिन्थाना होयोब्ला निस्सय आसा दङ बिथाङा जोंनि बे ओनसोलाव गोबां खामानि मावगोन आरो बिथाङा सम सम फैनो हायाब्लाबो बा नुजानो हायाब्लाबो बिथांनि जि खामानि बे खामानियानो खोब सम्भब जोंखौ सिनायथि होनायाव बिहोमा होगोन होननानै आं सानो आरो आंहाथ' गोबां आसा दङ बे ओनसोलखौ बिथाङा जोबोद मोजां नायगोन आरो बिथाङानो बेवहायनो जों देरहाहरखांनायनि उनाव मोनसे खोथाखौ बुंदों जे नोंथांमोना जेरैबायदि आंखौ देरहाहरबाय दा बेवहाय जोबोद गोजोननाय मोनदों, गोदान जिउ मोननाय बिथाङा बुंदों जोंनि सिगाङाव। रायजोआनो जा मावथि हिसाबै बिथाङा मावलांगोन आरो बेखौ जों आसा थियो। मोनसेल' खोथा आंनिफ्राय आं बुंनो गोनाङा जे जोंनि मावथिफोरा थिग मोजांहाय बिथांनो खिन्थानानै होयोब्ला, प्रेजेन्टेसन होयोब्ला गासै प्रब्लेमफोरा सल्भ जायाब्लाबो अन्तत खायसे खायसे प्रब्लेमफोरा पारमानेन्ट सल्भ जागोन होननानै आं मिजिंथियो आरो आं बेखिनिखौनो बुंदों। साबायखर थाबाय। बिथाङा जादों जोंनि बे चापागुरि कख्लाबारि हालामनि सासे गोरों गोरा डक्टर केशब बसुमतारि। बिथाङा आथिखालाव जाला बिबि किसान कलेजनि प्रिन्सिपाल। बिथांनिफ्राय रायजोआ मिथिना मोनबाय जोंनि गेजेराव बिथां इउजि ब्रह्मआ माबायदि मावगोन। बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों रायजोनो मिथिहोना मोनबाय। दानिया जोंनि सेराव आरोबाव सासे डक्टर सानखां बसुमतारि दं। बिथाङाबो इउजि ब्रह्मनि सायाव फंनैसो बुङोबा रायजोफोरा गोजोननाय मोनगोन। गिबियावनो दिनै 5 जुन मुलुगनां एनभायरनमेन्ट डे, वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे।
बिनि बयनिसिम गोजोन हामलायनाय बावहरबाय दा दिनै जोंनि गोजान नुजाथि फैदों मानगोनां इउ जि ब्रह्म सार बिथाङा जोंनि सापागुरि समस्टिनिफ्राय देरहालांनानै आसामनि सासे केबिनेट मिनिस्टार जानो हाबाय आरो बिथाङा जा डिपार्टमेन्टखौ मोनदों सयल कनजारभेसन हेन्डलुम टेक्सटाइल एन्ड WPTNBC BTC सेक्सननि स' आं आसा खालामदों मोनफ्रोमबो बिथांनो जा डिपार्टमेन्ट होनाय जादों बे मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव बिथाङा राफोदै गावनि जा एक्सपार्टाइज रोंगौथिनि गेजेरजों जोबोद मोजाङै रायजो राजानि हास्थायनाय बायदि लुगैनाय बायदि मावफुंनानै दिन्थिलांनो हागोन गोजोन्थों। साबायखर थाबाय बिथाङा डक्टर सानखां बसुमतारी सालबारि कलेजनि बिबुंगोरा।